थाबाय स' लोगोफोर दिनै जोङो मुसुलफोराव थांनो नागिरदों आरोना मुसुलफोराव जों मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोना दायो नुबाय थागोन देखायलांबाय थागोन आङो स' जोङो दायो निकासि बारबोबाय आरोना ओमफ्राय नै आंजों लोगोसे सोर दं नै बेयो दायो फंबाय बिनानाव ओमफ्राय नै फंबाय जों थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादों माबायदि जायो बेसेबां गिदिर आरोना दिनै बेसेबां गिदिर आलासि फैदों आरोना जोंहा बिनि थाखायनो बिराद हेभि माने बेफोरबायदि हेभि मोनफेराखैमोन आरोना न'खरावहाय दिनै बिराद हेभि आरोना ओमफ्राय दायो थांगासिनो जोङो नोंथांमोना नायलांबाय थादों आलासि गोदानखौ नोंथांमोना हायोबा देखायनोसै हायाबा देखायथ'ला आरोना नायलांबाय थादों स' लोगोफोर जोङो दायो मुसुलपुर सफैबाय आरोना नैबेनो मुसुलपुर टाउना फाइनालि गाइस मेडिकेट गारिखौ दोनगोन fai Sao Oh Vicky Musulpur Medicare जों दायो मेडिकेल सिंखि हाबलांसिगोन आरोना लोगोफोर मेडिकेल अबेखि थांखो बिसोरो बिल्डिंआव गाइस बिल्डिंआव गाखोबाय आरोना जों दायो नायनो फैदों आलासि गोदान अबे बाजैया अबाव सेभेनाव होनदोंना लोगोफोर मेन रुमावहाय बिदि भिडिअ खालामनो मोनानो आरोना ओमफ्राय भिडिअ खालामनो होआखै नार्सफोरा ओमफ्राय भिडिअ खालामनाय जायासैनो आरोना लोगोफोर बिसोरनि खोथाखौथ' मानिनांगोन ना जोङो नायनो नेगासिनो बिसोरो माला नुगोन जादों आरो दा बेसेबां गिदिर आलासि होननाया लोगोफोर जोंहा दिनै आदा आंहा बेबि गोदान मोनबाय आरोना माने आलासि गोदान जोंहा बेबि गोदानखौ नायनो नेगासिनो आरोना लोगोफोर जोङो दाबो सफैला माने दहाय जों खनसे नायखांबाय आरोना दहाय खनसे नायनाया मेन रुमावनोमोन आरोना ओमफ्राय दा रुमखौ चेन्ज खालामसिगोन ओमफ्राय बिखिजा दोनसिगोन आरोना बाजैखौ ओमफ्राय नै इसोर नेगासिनो आब'मोना नुवाखै बेबि गोदानखौ इक्साबो नेना दं बिसोरो ओमफ्राय नोंसोरो मैयानो फैखादों आदैमोना ओमफ्राय भिखारिफोरा बिनाया जालायबाय भिखारिफोरा 30 थाखा बिफैदो 30 थाखा फैसा दादि गेजेर लांनानै आरोना बिसा फार्स्ट टाइम नुबाय आरो बिसा दादि गेजेर लांना जोंहानि दादि गेजेर लांनानै जों दादिखौ नायनो आरो गासैबो नै बिसानि दं औ बे जुमाय बाथिखौ माबा सिब्र'बाबो लोंना फैनायसो
ओइ नोंनो मबाइल होआ माथो आङो नोंनो मबाइल होआ हेलौ लोगोफोर होननाय हेलौ हेलौ दे हाय होनलाय होआ आङो नोंनो मबाइल होआ आं मबाइल नोंनो होआ होआ मे आरो मिन बुंनाय जोंहा आयं लाङानि आब' आरोना बियो ओमफ्राय बेनि फिसाला उन्दै इथिजा दोनहैगोन आरोना बाजैखौ ओमफ्राय दायो बै भितरखैजा दङ आरोना दायो लोगोफोर जोंहा बेबिया बेनो आरोना ओमफ्राय बेबिमोननि रुमखौ चेन्ज खालामबाय ओमफ्राय दायो बेवहाय गासैबो न'खरनि मानसिफोरानो नायफैजोबनो मोनबाय पेसेन्टफोरखौ बेयाव दोनफैजोबदों आरोना हामखांनायखौ ओमफ्राय बेयो जोंहानि बेबिदो बाजैदो So guys, जोङो दायो न' सफैबाय आरोना नै ओमफ्राय नै लोगोफोर मेडिकेलाव भिडिअ लानो हाया आरोना मा होनो इदि भिडिअ माने भिडिअ खालामनो होआ आरोना मेडिकेलावहाय ओमफ्राय आङो भिडिअ खालामासै मेडिकेलावहाय खालामदों ओरैनो थांनायखौ ओमफ्राय माने जेनेबा इफोरबायदि दहाय नार्सफोरा इदि होनदों आरो भिडिअ खालामनो नाङा होननानै होनदों ओमफ्राय आङो भिडिअखौ खालामदिया होमबाबो ओरैनो एसे सिरि सिरि लादों आरोना माने रुमखौ चेन्ज खालामबा भिडिअ लानो हागोन होन्दोंमोन नालाय ओमफ्राय रुम चेन्ज खालामनायाव ओरैनो दसे लादों आरोना बिबिनि मोखांखौथ' बहा दानो देखायनो उनावहाय खोन्थिगोन आरोना आं नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय जोंहा बिबिया माबायदि लानाङा होनना बादा होनायखाय आं लायासै मानो होनोबा अख्रा खालामनानै बेथ' लानो हायाना इसोरनि एसेबाबोथ' सिं जानांगोन ना नार्सफोरनि जेनेबा जोङो बेमारि लांदो जुदि जों जुदि उल्था उल्था इदि माबा नांनानै जुदि भिडिअखौ अख्रायनो लानो मोनबा इसोरबो पेसेन्टखौ माबायदि खामगौमोन ओंखायनो आङो भिडिअखौ लायासै आरोना एसे गिनो गोनां ना जेनेबा जोंनाबो एसे सिरियास जादों नालाय बाजैया ओमफ्रायो इसोरनि अननायाव दाथ' सिरियासबाबो मोजाङै हामनानै थांबाय ओमफ्राय दायो जोंना बिबिखौ सानथामनि उनावहाय लाबोगोन आरोना सानथामनि उनाव लाबोगोन ओमफ्राय दाथ' बिबिनि मोखांफोरखौथ' देखायथ'नो हाया नालाय लोगोफोर नोंथांमोना नायनानै थादो नेक्स्ट भिडिअआव माने मास मोननैसो थानानै देखायगोन आरोना मास मोननैसो थानानै एसे माने बामजाथाव जानाय जाबाथाय नुजासिगोन आरोना माने खोन्थिसिगोन आङो ओमफ्राय दायो माने आङो भिडिअखौ बे खन्द'आवनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल